लोगोफोरजों बेवहाय जोंहा कमिटिनि मनोरन्जनबो दं माने हालुबो दङ गतिके फैयै फैयै जोबथारनाय बे बुब्लिया गिबियावनो आं बयखौबो साबायखर बावगोन बे जोंनि जायगानि ओनसोलनि सुबुंजों गासिबो नोंथांमोना नोंथांमोननि बयनिबो नाजानायाव बयनिबो मददआव बयनिबो खस्थ' खालामनायाव जोङो बे 62थि बोसोरसालिया जथुम्माखौ खोब मोजाङै मोजां खुंफुंनानै जोङो आलासिफोरखौ बिदाय हरनो हाबाय आरो बयजोंबो जोङो बे साननैसोआव बाख्नायजाबाय थादों अबेबा रायखोमाजादोंबाबो मोनथिगोन नङा खिन्थु मोजांखौनो मोनदों होनदों नाथाय बिनि गासिबो क्रेडिटआ नोंथांमोन बयनिबो बोसोरनैनिफ्रायनो लाहार फाहार खालामनानै फैबाय थानाय जादों जोंनि गासै न'खरानो बेवहाय बयबो रां थोनग्रा होदों आरो बिदिजोंनो जों गाजा गोमजा बे हाबाफारिखौ खुंफुंनो हादों बयबो बुंगोन जे जेसेबां बर' थुनलाइ आफादनि जथुम जादों 64थिसिम बिनि मादाव डिमाकुसि दैमु नोगोरनि बे जथुम्मायानो बयनिख्रुइबो देरसिन होननानै बुंदों बयनिख्रुइबो देरसिन होनदों मोजां मोनो गाज्रि मोनो मानसिफ्रा दा रंजानाय बाथ्रा नङा होनबा बे गासिबो आरो गासै हांख्रायजानाय थुनलाइगिरि बिथांमोना बेवहाय नुजाफैनानै बाहागो लाजोबदों बर'नि एकदमबारे बैसो जानाय गासिबो रिटायार्डनिफ्राय लानानै दानि लाइमोनफोरसिम जेसेबां थुनलाइगिरि दं गासिबो बे डिमाकुसि दैमु नोगोर जथुम्माव फैजोबदों बेजों समान मालाबाबो थुनलाइगिरिया ज' जाफेराखैमोननो मालाबाबो जोंनि बर' माने इन्टेलेक्सुयेलफ्रा ज' जाफेराखैमोननो जोंना आईएएस अफिसार आईपीएस अफिसार रिटायार्ड जानाय जोंनि आगुनि गभर्नर रन्जित शेखर मोसाहारि बिथांमोनहाबो बेवहाय बयबो फैजोबदों गासिबो आरो जोङो जाय मानसिफ्रा बर' राव रायलायो खिन्थु बर' नङा आरो बर' बिजाब फरायो मिडियाम फरायदों आरो खायफाया बर'नि फोरोंगिरि जादों बिथांमोनखौ हांख्राय हरजोबदोंमोन गिबि खेब बे डिमाकुसि दैमु नोगोरनि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माव बेबायदि जोंनि गिदिर गिदिर बर' नङै बर'नि राव थुनलाइखौ सिबिग्रा सुबुंफ्रा नुजाफैदों जों गोबाङानो मिथिया बर'नि बर' बिफाननि इउनिभारसिटियाव फोरोंग्रा एसिस्टेन्ट प्रफेसर दं गुवाहाटी इउनिभारसिटियाव आरो क'क्राझार इउनिभारसिटियाव बेनो गिबि बर' साबजेक्टनि फोरोंगिरि बियो सोर इस्माइल हुसैन जोंनि बर' फोरोंग्रायानो इस्माइल हुसैनसो जेसेबां जोंहा क'क्राझाराव फरायनानै बर' साबजेक्टआव एमए पास जाबाय आरो गुवाहाटी इउनिभारसिटियाव जागासिनो दं इस्माइल हुसैना फोरोंनाय गासिबो आरो बेबायदि सुबुंखौ डिमाकुसिनि बे जथुम्माव हांख्राय हरनानै बिथांनि गोसोनि मोन्दांथिखौ जों बेवहाय बेखेवनो खाबु होदों बिथांखौ जों सन्मान होदों बेखौ बयबो होनदों जे दिनै बेबायदि हाबाफारिया बेयावसो जाफेरदों बे जायगायाव बेनि अनगाबो जोंहा माखासे दं फोरोंगिरि सासे हांख्रायबावदोंमोन मोनसे गसाइगावनि हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल हाकिम तरफदार बिथाङाबो फुरा बर' कल्पना सरेन गसाइगाव बिएड कलेजनि लेक्सारार आनानियास हेम्ब्रम बिथाङाबो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि माने प्रफेसारमोन रिटायार्ड जाबाय बिथाङाबो फैदों जोंहा मा उपथायमोन उदालगुरिना उदालगुरिनि बिथाङाबो फैगोन बिथाङा गुबुन गुबुन रावनि बिजाबफोरखौ बर' रावआवबो राव सोलायबावो आरो उदालगुरिनिफ्रायनो सासे गरखा बेंगलराव प्रफेसार जानानै दङ मोनसे इउनिभारसिटियाव बेबो फुरा बर' रायलायो बिथाङाबो फैदों जोंहा गोबां बर' गोरोंफोर दंखाजोबो
नाथाय बेबायदि माखासे सुबुंफोरखौ हांख्रायहरनानै दाख्लै बिथांमोना बर' राव थुनलाइखौ माबायदि नुदों आरो बिसोरनि मोनदांथिया मा आरो बर' राव थुनलाइनि आंखाला मा आरो बेयाव जों माबायदि हाबाफारि लाबावोब्ला मालायफ्राबो बर' रावखौ गोरलैयै बुजिनो हायो, रायज्लायनो हायो, फरायनो हायो बिनि सुबुरुनखौ दाख्लै लानाय जादों। बे गिबि बेवहाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों गुबुन रावारि सुबुंफ्राबो बर' रावखौ फरायनो सोलोंनो दा एनकारेज जासिगोन आरोखि। आरो सासे हिन्जावसा फैदोंमोन अन्जना उपाध्याय, बेबो बर'खा आरो आसाम आयेन आफादनि बर'नि राव सोलायगिरि बेबो सासे अन्जना उपाध्याय। बियो बर'खासो, नेपालि रावनि मानसि, किन्तु बियो बर' मिडियाम फरायदों आरो बर' मिडियाम फरायखांनानै नै दा आसाम एसेम्ब्लियाव बर' रावखौ ट्रेन्सलेट खालामग्रा। दा बेफोर गासिबो सुबुंफ्रा जोंनि बेवहाय फैजोबदों आरोखि। आरो गुबुन आयदाफ्रावबो जों सावरायदों। जेसेबां बर' रावाव PhD खालामबाय, रिसार्च स्कलार, डक्टरेट मोनबाय आरो जायफ्रा दा डक्टरेट खालामगासिनो दं, PhD खालामगासिनो दं, बिसोरखौ हांख्रायहरनानै मोनसे जथुम जिरायहैदों जे बर' रावाव बिथांमोननि नोजोराव सानफ्रोमबोनि फरायनायाव मा आंखाल दंबावो बेबो जोबोद मोजां बेवहाय सावरायनाय जादों। गासै बर'नि इन्टेलेक्सुयेला बिथांमोना बयबो बुंदों बर' थुनलाइ आफादाव थांनाय मेलनि अनगायै आरो सेमिनार मोनफा मोननायाव सानै साथाम आलासि लेंहरनानै बुंनायनि अनगायै रावबो बेबायदि बायदिसिना फिल्डआव जाय एक्सपिरियेन्स गोनां टेलेन्ट मानसिफोर, जायफ्रा इन्टेलेक्सुयेलफोर, बिसोरा मालाबाबो बेबायदि रायलायनायनि खाबु मोनाखैमोन। जेखौ डिमाकुसिनि दैमु गुरियाव बेफोरखौ खाबु मोनजोबदों आरो गासिबो बयबो गोजोनदों। ओरैबायदि जोंनि थाखाय खाफाल गोनां। आरो जोंनाव बांलादेशनिफ्राय दासो आं खोन्थादों 30 जन डेलिगेट फैदों बांलादेशनिफ्राय, प्रफेसरबो फैदों। आरो जोंहा नेपालनिफ्राय 30 जन फैदों। दासो नेपालनिफ्राय सिनेमा जों नायबाय। बे नेपालनि सिनेमायाव 30% बर' राव दं, 70% नेपालि राव। मानो होननानै बुङोब्ला बर'फ्रा एसेल' आरो बे सिनेमाखौ नायनांगौबा नेपालाव नेपालिफ्रा नायनांगौ थारमाने। ओंखायनो बिसोरो ओरैबायदि बुद्धि गोनां, मार्केटिं गैयाब्लाथ' बोरै सोलिनो। सिनेमाखौ जुदि मानसिफ्रा नायाब्ला फैसा मोननो। ओंखायनो बिथांमोना बे सिनेमाखौ नेपालि रावजोंनो खालामदों आरो बेवहायनो बर'नि हारिमुखौ सोदों आरो बर'नि गामियाव बर' रावनि माखासे डायलगफोरखौ बेवहाय लाखिदों आरोना। बर' कालचार, बर' राव, नाथाय कमार्शियेल सिनेमा। आरो बे खानाय गोलावा बे बर' एक्टर सुभाष मेत्से आरो जाय नेपालि फिल्मफोरनि एक्टरफोरनि गेजेराव मुंदांखा एक्टर आरो दहायना बिराद फाइट खालामगोन माबे होनबा फाइटआथ' मोजां जादों नङा होमबा? बुलायनाया मोजांथार, मोजां जायाखै मावैबो बेबायदि। बे एक्ट्रिसफ्रा बर'सो, बेबो बर'सो। माखासे गोबां एक्टरफ्रानो 50% बारा माने एक्टर एक्ट्रिसआ बर', बे एक्ट्रिसआबो बर'। नाथाय बिसोर कमार्शियेल जे नेपालाव बर' रावनि जोबबा नेपालिफ्रा नाया, माने बुजिया माबा नायो। ओंखायनो बिसोरो बेखौ खालामदों। बिसोरनि बुद्धिखौ जोंबो सोलोंनांगौ। जोंनि सिनेमायावबो गेजेर गेजेर हारसानि रायलायनाय, आदिबासिनि रायलायनाय, नेपालिनि रायलायनाय सोदेरब्लासोना बिसोरबो नायगोन, होनब्लासो फैसा मोनगोन जोंनि सिनेमायाव डायलगफोरखौ आरोखि। मालाबा जोंबो एसे दा एक्टर एक्ट्रिसआ डिमाकुसियाव बेरायहैबा बेवहाय आदिबासिनिखौ रायलायनांगोन एसे, नेपालिनिबो रायलायनांगोन नङा होमबा? दसे माइ गायनायाव रायलायगोन आरो अबा कलेजावथ' लोगोफोरजों एसे एनै माबोरै दं होननानैथ' बिसोरनि रावजोंबो फंसे फंनै सोंजायो नङा होमबा? आरो माना बयबो बिसोर इन्टारेस्ट मोनो आरो मानसिबो सिनेमाखौ नायो। ओंखायनो नेपालनि मेट्रे बर' भाइफोरनि बिसोरनि बुद्धिखौ जों लानांगोन। दहाय नायदों बिराद मोजां, बयबो मोजां नुदों सिनेमानि माबाखौ, स्टेन्डार्ड जादों एकदमबारे। नाथाय बेवहाय नेपालि 70%, बर' रावा मात्र 30%ल' सोलाय जादों आरो बर'खौ। दा बेबायदि जों साबायखर बावनांगोन। एसेल' बर'फ्रानो बेबायदि मावदों।
बिनि बर'फोरा बिराद मोजां खामानि मावगासिनो दं बर' आरो नेपालि डिक्सनारि नेपालिफोरखौ बोन्दों होनो बिसोरो बोन्दों नेपालिखौ आरोखि गतिके मेटसे आरो बोन्दों बर' आरो बोन्दोंनि डिक्सनारि लिरदों सन्तला मेटसे आरो सन्तला मेटसेनि दारैनो जापाननि सासे जोंहा स्कलारा भाषाबिदा